नै भालुकपुं टुरिजियामावनो एसे हाबनानै बेरायबाय आरो जोङो ना। ओमफाय बिथिंगालै रुमबो लाना थाजायो, सोरबा थानो गोसोबा बेयाव थाफैजागोन आरो ना। ओमफाय जि किउट किउटखा रुमफोरा नुना जोबोर पसन्द जादोंमोन आरो। ओमफाय बेयावहानो जों पुपु दैजि आं गाखोनानै सिङावहा मा दङ थुलायना नायदोंमोन आरो। ओमफ्राय दै दङमोन दै। ओमफाय थिंगालै आरोबाव पुपुखौ बिब'आ गेलेनि दे थांनि होनना बुंदों, बे जोबोर गिना हमख्रबबाय थाबाय आरोना, फायासै। बिब'आ हारसिं फैबाय। ओमफ्राय बेयाव गाखोनानै एसे भिउखौ नायबाय आरो, जा समायना नुखादोंमोन ना, ग्रिन ग्रिन गोसोखौनो गोजोन मोनो आरोना। ओमफ्राय बेखौ बिबारखौ आं फुलि नायदोंमोन, गैया। ओमफ्राय जा मोजांखा भिउफोरा, सोरबा हाबना नायजागोन। ओमफ्राय नै फैनाय समावहा बिसोरखौ लोगो मोनबाय, बिस्कुटखौनो होनानै फैबाय। न' फारसे फैगौ माने जोंहा खोमसि जाबाय।